अननोखौ सोलोंलायदो गावजों गावनो जोंनि गेजेराव मालाय नङा बियो। अननोखौ सोलोंलायदो गावजों गावनो जोंनि गेजेराव मालाय नङा बियो। गोरोन्थिखौ मावफ्लांदोंब्ला निमाहा होलायनो सोलोंलायदो जोंनि गेजेराव गावजों गावनो। गोरोन्थि होननानै मिथिखानानैबो गोरोन्थिखौ मावदोंब्ला बेखौ साजा होनो हायो। नाथाय गोरोन्थिनि साजाया जिखियानो जाया मानो बेखौ दा भिडिअ बानाय, नङाब्ला बै भिडिअखौ गुबुना नुयोब्ला जोंनि बर' समाजखौ मुं सुगोन। सोरबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला, गोरोन्थि मावनायखौ नुदोंब्ला हेंथा हो, बादा हो। नोंनि मोजां साननायाव सोरबा सासे सुबुङा मोजां जागोन। गोरोन्थि दासान। आंनि बुंनायखौ माबाफोर गोरोन्थि जादोंबा गावनिनो आंगो फंबाय होननानै निमाहा होबानो जाबाय।